खुलुमबाय लोगो फोथारनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबाय बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ फिन जासिहरनानै दिनैनि आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होलांदो अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो अननानै जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हायो जय बर' हारिनि फट' बिदिब्ला नायलांसै। दसे मेंनानै मेंगालाबाय लोगोफोर आरो दसेनि उनाव मोसाबावगोन गोदान मेथाइ। गेर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै इसान दानाय कालटां टां कुलटां टां कालटां टां कुलटां टां सोरगिदिं गिदिं स्रा अ आगै खिजुरि सिङावनि सोमजोरै खानाय बानाय अ आगै खिजुरि सिङावनि सोमजोरै खानाय बानाय नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै इसान दादों नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै इसान दादों अ आदा गय सारि सारि गया रामादा आंनि अ आदा गय सारि सारि गया रामादा आंनि। गेर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै इसान